खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। गवालपारा जिल्ला बर' आइजो लिरगिरि गौथुमनि 12थि जोनोम सानखौ सानसेनि गुबुन गुबुन हाबाफारि लानानै गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय मेजेंपारा गेलेग्रा फोथाराव खुंनाय जायो। फुंनि हाबाफारि बायदियै गवालपारा जिल्ला बर' आइजो लिरगिरि गौथुमनि फिरफिलाखौ दैखाङो गौथुमनि आफादगिरि उज्ज्वला पाटगिरिया। बेनि उनाव मुंख्लंफोरनो बावनाय हाबाफारियाव बावजेनो गवालपारा जिल्ला बर' आइजो लिरगिरि गौथुमनि बुंथिगिरि गीतिका बसुमतारिया। मेलाव आलासि महरै हांख्रायजानाय आं बयनिबो मुंखौ मुंख'लिया नोंथांमोन बयनिसिमबो आंनि हामलायनायखौ बावहरबाय। लोगोसे गवालपारा जिल्ला बर' आइजो लिरगिरि गौथुमादि दिनै 12 बोसोरखौ आबुं खालामबाय बेनि थाखायबो बिथांमोननिसिम जोबोद जोबोद हामलायनाय बावबाय। बबेबा गौथुमाव आलासि जानानै बिबुंथि लाखिनांगौ आंनि थाखाय जोबोद गोब्राब खामानि। मानो होनोबा सोरखौबा बोसोन होनो हानाय, सोरखौबा माबा मोनसे बुंनानै माबा मोनसे होलांनो हानाय बेबायदि गोहो आंनाव दासिमबो जाथ'वाखै। बेजों लोगोसे जोंनाव मोनसे मा दङ, गाहाय आलासि लिंहरोब्ला गाहाय आलासिनिफ्राय माबा मोनसेबाबो मोननो लुबैयो आरो बेखौ होनो हानाय आंनाव गोहो गैया। आं बेखौ हले निमाहा बिनाय थाखाबाय। राजखान्थिगिरिफोर जानाय मोनब्ला दानो 5 लाख 10 लाख आं एनाउन्समेन्ट होनलांनानै होनो हागौमोन। दा बेखौबो आं बुंनो हाला। जियानो जाहैथों, जिहेतु थुनलाइजों सोमोन्दो गोनां गौथुम नालाय आं थुनलाइनि सोमोन्दैनो फंनैसो बाथ्रा बुंगोन। गवालपारा जिल्ला बर' आइजो लिरगिरि गौथुमा जाय समनिफ्राय गावसोरनि दावबायनायखौ जुरिदों बिनि जों बेसेबा उनावसो 2018 मायथाइयाव बर' आइजो लिरगिरि गौथुमखौ दादों। बे थामहिनबा जों जेब्ला आइजोफोरनि थाखाय मोनसे जौसां नांगौ होननानै जोङो सोमावसारनायखौ माने जांख्रिखांनायखौ लाबोदों, बिनि बेसेबा सिगाङावनो गवालपारा जिल्लानि आइजोफोरा बे सोमावसारनायखौ सानजौफुआव जागायनाय गेवलां मेलखौ मासिगिरि महरै दैदेनो गवालपारा जिल्ला बर' आइजो लिरगिरि गौथुमनि आफादगिरि उज्ज्वला पाटगिरिया। गेवलां मेलखौ बेखेवना होयो कुचबिहार गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि सुक्लदेव खाख्लारिया। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि जयश्री बर'आ। हांख्रायजानाय आलासि महरै नुजाथिदोंमोन बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि गायसनगिरि आफादगिरि आरो बारग' बोसोनगिरि अमृत खेरखातारिया। बे हाबाफारियावनो अंगुबै हरेश्वरी हाज'वारि लाइमोन थुनलाइयारि बान्था 2022 खौ गवालपारा जिल्लानि लाइमोन लिरगिरि बिरखां दैमारिनो होनाय जायो। बान्थायाव मानबिलाइ, मेमन्ट' आरो नोगोद 10,000 रां दंफायो। हाबाफारियावनो गवालपारा जिल्लानि साबसिन फोरोंगिरि 2024 बान्था मोननो हानायफोरखौ मान बावनाय जायो। फारियै 720 नं बरफथार गुदि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि नामन्जन स्वर्गियारि, दरंगिरि जौसिन गेजेरारि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि अनुप कुमार बर' आरो सनालि पाठार गेजेर फरायसालिनि लोगो फोरोंगिरि मामुनि खाख्लारिमोनखौ मान बावनाय जायो। आफादगिरि उज्ज्वला पाटगिरिनि आफादगिरि बिबुंथिनि उनावनो मेला थुंगेयो।